hospital थांनो नागिरदों आंथ' दायो बेंगलर सफैबाय दा थ' हस्पिटालाव मेडिकेल रिपर्ट लायनोसै बेनिफ्राय दायो ओंखारबाय आरो ना रेडि जाबाय थ' गस्लाया जोंग्लोब-ग्लोबथार माबायदि नुदों कमेन्टआव खिथाहरदो अके मुस्लिम बायदि नांदों न' आंखो ओंखारदोंनो जोहोलिया सासेया मा जोहोलिखा इबो deh जेबो नङा दे नेक्स्ट मान्थआव बायनो हागोन ना बे आंनि लोगोआना सफ्टवेयार इन्जिनियार कम्पानियाव खामानि मावो आरोना ओमफ्राय मबाइल गोमाबाय स' दायो पुलिस स्टेसनाव थांनो ओंखारदों आरोना जोङो रिपर्ट होनोसै बेनिफ्राय मबाइलखौथ' मोनखाला अब्लाबो मबाइलखौ ब्लक खालामनो हायो होनना खिथादों आरोना मबाइल दुकाना जेनोखि मबाइल बायनायमोन बिसोरो बुंनाय आरो पुलिस स्टेसनाव थांनानै मबाइलखौ ब्लक खालामनो हागोन होननानै बुंनायखाय जों दायो पुलिस स्टेसन थांगासिनो आरोना पुलिस स्टेसनाव सफैबाय दायो जागोन होनना बुंदों आरोना बाट फैसा जासिगोन आरो बिसोरो एसेबाबो रिपर्ट खालामनो फैदों माने जायनाखि सिखावना बेखौ खावग्रा सिखाव बियो साला मबाइल खावग्रा सलिबावथोसै बियो सलिनोथ' हाखाला मानसिया बियो ओइ जा मोजां लाय नै आयै लाय अमा बेदरजों जानो लादो अमा बेदरजों जाहैनोसै जा लाय बियो बेनिफ्राय मैफ्रायबो दं आधा केजियाव 20 थाखा लाया बारा बुंदों मुलि होनायसो फुलकबिया बुमचन्द्र इलेक्ट्रनिक सिटि बेरायफैदो बेरायनो माने ना लांफैदो आरो ना नाजों मैथा जागोन दिनै हा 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 ना नागिरनो फैदोलै फाननाय दुकानखौबो मिथिया मोजां मिथिया आरो ना सोरबा खिथाहरदो एसे थांबानो मोनो होननानै सायनानै लाखानोसै मोनसे माइ संद्रि जोंहाबो मोनसे आं फैसाखौ लाबोदों फुदिना बाथोन जानो गोथाव बाट नांथ'ला दे मोनामालै आयौ मानो मोनामै एसां गोथावसो हा जायो ओइ दायो जाया मैगं गोथां नै मैथा जायोब्रा बिलाइ बिबारसो अंकल ये ना हमारा आसाम में फ्लावर से ना दाउला किंगुर बिबार को जायो 10 थाखा मुथा मैथाया इयो बेखौ मा मैगं होनो मिथि होनो ना मिथि मैगं इ मादि जायो जानोलाय गोखै नामा माजों जायो बेखौ मिथिगौ आंथ' मिथिया जाफेराखै आरो ना गावखौ जाबाय अके बा खुदुनाया नायलाय खुदुना मैगं अंकल हाय बोलो थैंक यू अंकल दुनिया पत्ता दुनिया सोरजोनाबो दंबावोसो नै वाव रुम सफैबाय दायो मोननै खामानि साक्सेस जाबाय मेडिकेल रिपर्टबो मोनबोबाय आरो मबाइल पुलिस रिपर्ट होनायाबो जाबाय दायो मोनफैबाय आरो ना रुमाव बेनिफ्राय एक्चुअली बेलेगनिफ्राय फैयोबा आंथ' तामिलनाडुनिफ्राय फैदों ना बेखायनो बेंगलरावहा पुलिस मेडिकेल रिपर्टखौ नांगौ जायो आरो ना बेखायनो मेडिकेल रिपर्ट इम्पर्टेन्ट स' लाना फैबाय साक्सेस जाबाय आरो
पुलिस रिपर्टआबो जि मबाइल खावदोंना बेबो साक्सेस जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन दायो रुम सफैबाय बाय बाय